जे दुलाराय बर' फरायसा आफादा जि मोनसे जातीयताबादी जातीय चेतना आरो जोंनि सेन्टिमेन्ट आरो इमोशनखौ लानानै जे हाबा मावबोदों मा समाव जातीय सेन्टिमेन्ट जातीय सत्ताखौ एप्लाइ खालामनांगौ बबे समाव जातीय इमोशनखौ एप्लाइ खालामनांगौ आरो बबे समाव गोनांथि गैया बांद्राय इमोशनाव थायोब्ला मालाबा गोरोन्थिबो जायो आरो माखासे समाव इमोशनजों सेन्टिमेन्टजों जोङो गिदिर गिदिर जिखिनि जेंना जोंनि जि दाबि जोंनि जि लेजिटिमेट राइट बेखौ जोङो रोखायै मोनफुंनो हादों आरो जाफुंसार जानो हादों आरो बिनिनो आधाराव दिनै मोनथाम गोरोबथा मोनबाय मोनफ्रोमबो गोरोबथायानो बर' हारिनि मोनसे जातीय दलिल मोनसे सिगनिफिकेन्ट आरो बे गोरोबथाफोरखौ जोङो जेब्लायबो अनार होबोदों दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनैनि बे बुब्लियाव गोजोन आरो खौसेथिनि गेजेरजों गेरेमसा माहारि दानाया दुलाराय बर' फरायसा आफादनि 1 नम्बर मोन्थोर बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आदर्शजों बुहुमाव बर' हारिखौ गायसनलांनाया दुलाराय बर' फरायसा आफादनि मोन्थोर अहिंसानि गेजेरजों हारि दानाया दुलाराय बर' फरायसा आफादनि मोन्थोर जेराव हिंसा गैया जेराव इनाय अनागार गैया जेराव बुथार दानथार सिथार गैया आरो बे सम आरो थासारिखौ जों जिहेतु बारबोबाय आरो बेजों लोगोसेनो बिटिआरआव थानाय आसामाव थानाय बर' कसारी काउन्सिल कार्बि आंलं बुहुमाव आरो मुलुगाव थानाय गासै बर'नि माहारियारि गौथुमफोरखौ लाफानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रोङै हारि दानायनि थाखाय जातीय चेतनाखौ एक बिन्दोबो खम खालायाबासिनो जोङो थैथां हाबा मावलांगोन आरो बड'फानि आदर्शजों हाबा मावलांगोन बे जोंनि समायखिरा बिटिआर ओनसोलाव रायजो जानाय जोंनि गासै 30 हारि हारिसाफोरखौ लानानै मोनसे बिश्वासनि जोङो मोनसे कमिटमेन्ट होनायनि गेजेरजों जि बर' ना बर'नि थासारिमोन जि हिंसा हिंसिनि थासारिमोन बेखौ फोजोबनानै दिनै बिथांमोना जोंजोंनो बिदा फंबाय बायदि जोंनि बायदियैनो सोलिलांनायनि थाखाय बिथांमोना जोंजों मावफागासिनो दङ खोथा होनानै एखे लोगो आगान सुरगासिनो दङ आरो बे खोथाखौबो आङो स्पष्ट बुंगोन दिल्लीयाव दिसपुराव जिखि सरकार थाया मानो आथिखालाव भारतनि प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी बिथां भारतनि नखर मन्त्री अमित शाह बिथां आरो बै समनि आसामनि गिबि मन्त्री सर्बानन्द सोनोवाल आसामनि आथिखालनि गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिथांमोननि जि अफिसियेल सरकारजों बर'नि जातीय जिखिनि इस्युस आरो एजेन्डा गोरोबथानि जिखिनि दफा जों मालाबा बिथांमोनजों मोजाङै सावरायदों मालाबा जों बरायदों मालाबा जोङो बिथांमोनजों टेबोलाव जायखिजाया मेल मिटिंआव जिरायनानै जोंनि मोननांगौ सुस्रांनांगौ आद्रा थानाय जिखिनि इस्युनि एकर्डनि दफाफोर दङ बार्गेनिं खालामनायाव जों मालाबाबो जोङो कमप्रमाइज खालामाखै आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि सत्तायानो बार्गेनिं आरो बेयाव कमप्रमाइजनि कुनु स्पेस गैया आं बे खोथाखौ क्लियारलि बुंनानै होबाय दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोना दिनै बाहागो लाफैबाय आरो मोनसे कमिटमेन्ट साहस आरो जोंनो थुलुंगा नोंथांमोना होबाय गोबां गेदेमा आगुनि दैदेनगिरि बिबानगिरि आरो गुबुन गुबुन फोथाराव खामानि मावनाय जोंनि प्रिन्सिपाल प्रफेसर थुनलाइ आफादनि दैदेनगिरि बिबानगिरि भलन्टियार फर्स एबसुनि दैदेनगिरि बिबानगिरि दिनै बे जौसाङाव जोङो लाबोनानै बरायनो हायाखै जों नोंथांमोनखौ मान होनो हायाखै बे सायनासालियावनो बयबो ज' जिरायनांदों बेनि थाखाय जाहाथे एसेबो दुखु मोना एसेबो गोसोआव बेबायदि आक्षेप थाया आङो खरगंग्लायै निमाहा बिनानै नोंथांमोनखौ खावलायबाय आरो एबसुनि डिटारमिनेशननि गेजेरजों फैबाय थानाय समाव गेरेमसा माहारि दानाय आल्टिमेट थांखिसिम गणतान्त्रिक आरो आनकम्प्रमाइजिं आरो बार्गेनिं आरो लबि पलिसि राजनैतिक बेबस्थानि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावलांगोन आरो दिनै नङा गाबोन बड'फानि जे आल्टिमेट सिमां आलादा रायजोआ जाफुंसारगोन जोंहा बिश्वास दङ जाय जिखि बुङा मानो जाय जिखि साना मानो दिनै आफादफोरा खौसे जाबाय
दिनै बारग' जिखिनि रिभलिउसनारि आफादफोर दंमोन बिथांमोनाबो फैबाय राजखान्थि हान्जानि सौलायनाय राजखान्थि हान्जानि माने दावराव दावसि जि मोनसे बाद बिबाद जि मोनसे डिबेट बे दिनैबो दङ आरो एबसुआ बेखौ नाजादों आरो नाजानानै मोनसे प्लेटफर्माव जों सावरायनायबो 15 आगस्ट 2024 नि उनाव खेबसे नङा खेबनै नङा खेबथाम आथिखालनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथां मानगोनां उरखाव गोरा ब्रह्म बिथां मानगोनां रोनगोरा नार्जारि बिथां बे दैदेनगिरिफोरनि गेजेराव सावरायबाय आरो लोगोसे गुबुन मोनसे हान्जानि दैदेनगिरि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथां खाम्फा बरगयारि बिथां चन्दन ब्रह्म बिथां बै समाव जोङो ज'यै जोङो सावरायबाय रबिराम नार्जारि बिथाङानो जा गासैजोंबो सावरायनानै मोनसे बुजाबुजिनि आधाराव बर' हारि दानायनि सार्थआ जुदि मोनसेबा थांखिया जुदि मोनसेबा आरो ग्रेट बड' नेशनेलिटि दानाय बड'फानि आदर्शजों जों जुदि बयबो आवगायनांगौब्ला मोनसे लामायाव बिटिआर केन्द्रिक जि जोंनि आन्चलिक राजनीतिक दल दङ बयबो खौसे थाबायलांनो हायो नामा बे खोथाखौ लानानै जों आपिल खालामदों सावरायबाय सावरायनायाव बयबो पजिटिभबो जाबाय नाथाय मोनसे बिन्दोआव फैनानै बे दिंग्रायबाय आरो दिंग्रायनायनि जाहोनखौ नोंथांमोना बयबो मिथिगौ आरो बेखायनो जों आपिल खालामदों जे सार्थआ राजनीतिक क्षमताल' जानाङा सार्थआ गावनि क्षमतानि लबिनि थाखायल' जानाङा सार्थआ गावनि सेल्फ इन्ट्रेस्टनि थाखायल' जानाङा सार्थआ जातिनि थाखाय ग्रेटार इन्ट्रेस्टआव आरो बृहत मोनसे गोसो लानानै बड'फानि बे आधाराव जोङो बयबो गावखौ जुदि बावसोमोब्ला गावखौ जुदि जोङो बयबो बुजायलायोब्ला बेबायदिया असम्भबनि कुनु खोथा गैया बे सम्भबबो जागोन दिनै नङा गाबोन दा बेखायनो जायफोरा गोजान गोजान दङ जायफोरा तेरा बेका खोथा बुङो जायफोरा गावस्रानायनि खोथा बुङो हिंसानि खोथा बुङो धंस खालामबाय माने फानबाय माने हरजोबबाय गासिबो बेबायदि कुनु बेबायदि एग्जाम्पल बेबायदि कुनु माने खोथा बाथ्रा गैया आरो बे जानायनिबो कुनु सम्भावना गैया व्हायरेस आसाम सरकारा दानि आसामनि गिबि मन्थ्रिया टाइम टु टाइम जों जेब्ला खोथा बाथ्राफोरखौ सेन्टिमेन्टनि आधाराव जोङो एस्टाब्लिश खालामो बिथाङा बुङो जे बर' हारिनिफ्राय आंहा लानो गोनां मोननो गोनां गैया बरंस आङो जेसेबां हायो आं होनायनि थाखायसो हाबा मावबाय थादों आरो बे खोथाफोरखौ खोनानानै बिथाङाबो मालाबा मालाबा दुखु मोनो जे 16टा डिपार्टमेन्टखौ आं माला लाखो नोंथांमोननि बिटिआरनि क्षमताखौ आं माला लाखो नोंथांमोनानो बुं होननानै बिथाङा जोंखौसो उल्था कुइसन खालामनो नागिरो आरो बेफोर मोनसे राजनीतिक स्ल'गान राजनीतिक माने डायलग राजनीतिक मोनसे एजेन्डा लानानै दिनै खोथा बाथ्राफोरखौ जोंनि गेजेराव केवास आरो जोंनि गेजेराव बेले बेजे लाबोनानै जोंनि साननाय हनायखौ बेले बेजे खालामनायनिल' मोनसे परिकल्पना दिनै सोलिगासिनो थांखिया जाहैबाय फैबाय थानाय समाव बे क्षमताखौ सोर हासिल खालामनो हायो आरो बे क्षमताखौ जों मानो शेयार खालामनो हाया मानो ज' जों रानलायनानै आवगायनो हाया बे खोथाफोरखौ जोङो जुदि सानलायोब्ला जोङो मोनसे बिन्दोआव फैनो हायिनि कुनु प्रश्न गैया किन्तु बयबो गावबा गावनि जेला सेल्फ इन्ट्रेस्टनि खोथा सानगोन गावनि क्षमतानि गावनि माने अधिकारनिल' बाथ्रा सानगोन बेयाव मालाबाबो इउनिटिनि बाथ्राया रज'नाय नङा बेखायनो जों दाबो खावलायो दिनैबो खावलायो फैबाय थानाय समाव बुजाबुजिनि आधाराव ग्रेटार इन्टारेस्टआव बिटिआर आसाम बर' कसारि काउन्सिल कार्बि आंलं जोंनि जि आल्टिमेट जोंनि जि जेंना दङ बेखौ सुस्रांनो हाथों आरो फैबाय थानाय बाजेट सेसनाव बिटिआर गोरोबथाया संबिधानिक आइननि मर्यादा मोनगोन होननानै जों आत्मबिश्वासि आरो 125 बे जि एमेन्डमेन्ट एक्ट दिल्लीयाव रोनगोरा नार्जारि जयन्त बसुमतारी सानै मैखोम एमपिआ जिहेतु बेयाव जायगा लानानै दङ आसाम सरकाराव 7 जन एमएलएआ जिहेतु सासे मन्त्रिया जायगा लानानै दङ बिटिआर काउन्सिला जिहेतु मजबुतै गायसनजाबाय आरो बे काउन्सिल जोंनि एमएलए मन्त्रि जोंनि सानै एमपि बे एकर्डिनो मेन्डेट एकर्डिनो कमिटमेन्ट आरो जोंहा बिश्वास दङ जे जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद माहारियारि आफादफोरा बोलो होयोब्ला जोंनि आवाजआ भारत सरकारनियाव थांगोन आरो भारत सरकारा जेब्लाबो पजिटिभ मोनसेल' बाथ्राखौ बारे बारे सोङो जे बड'लेण्डआव बिटिआरआव शान्ति दंना गैया मा होनांगौ मा बानायनांगौ इनफ्रास्ट्राक्चार मा अधिकार होनांगौ बिनि थाखाय प्रश्न खालामनाङा जोङो होनो थाखाय रेडि किन्तु बड'लेण्डआव शान्ति दंना गैया
बड'लेण्डआव गोजोनार दङना गैया प्रधानमन्त्रीनि प्रश्न गृहमन्त्रीनि प्रश्न आरो जोंनि फिननाया बेनो बड'लेण्डआव दिनै शान्ति आरो जोंनि जिखिनि आद्रा थानाय जेंना दङ बेखौ नोंथांमोना समाधान खालामनांगौ टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ दारि कमा इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ बे खोथाखौ जोङो फोरमायबोदों आं बेखिनिखौनो बुंबाय बयनिसिमबो साबायखर बावनानै दिनैनि आंनि बिबुंथिखौ फोजोबनायजों लोगोसे गासैनिसिमबो खर' गंग्लायै आङो दिनैनि बे हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव बयबो मदद होनायनि थाखाय फिन खेबसेबाव खुलुमबाय साबायखर बावबाय आरो बे मेलखौ बेयावनो फोजोबबाय गोजोन्थों थेंक इउ